साइनि थारुन अमानि नै अमानि आदार थारुन सायगासिनो दं नै जोंनि मेदामा है मा खालामनो लाबोखो खामफ्लाय लाबोखानांगौ हा मा खालामनो लाबोखो बेजों हानायसै थारुन हानोसै थारुन अमानो अमा आदार लाबोसाय खेबसे hey say एसे भिडिअफ्राव नाय मबाइलाव नाय बेरे फुंजानि मा खब्लाब्लाबले खामलाय लाबो खामलाय लाना फैगासिनो दं फिसाला हनै